हेलौ लोगोफोर दिनै आङो क'क्राझारावसो दंफैयो आरो सासे लोगोनियाव फैदोंमोन एक्चुअली बे लोगोआ आंखौ गावसोरनि खाथियावनो साहा बागान नायनो लाना फैदों मागुरमारि टी इस्टेट आरो बे लोगोखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोनाबो गोबाङानो सिनायखागौ जानांगौ माने बिथांनि नामा जाबाय हिमेश नार्जारी ओमफ्राय बिनि चेनेलनि नामा सानैसा क्रिएशन बिथाङा माने हाबानि भिडिअ शुट खालामो आरो बेखौ सोरबा बुङोब्ला इउटिउबावबो आपल'ड खालामो ओमफ्राय एक्चुअली बाथ्राया जाहैबाय मा जों दा बेरायनो फैनाय हिसाबै एसे ब्लग बायदि खालामनोसै ओमफ्राय हिमेशआ जोंना बेवहाय माने ड्रन उरायनो ड्रन बिरहोयनो आरो बेखौबो नायनोसै आंबो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लानो नागिरदों ड्रननि ओमफ्राय नै जों दा होनोसैयानो आरोना ओमफ्राय बे सानैसा क्रिएशन बिनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना जुदि चेक खालामोबा खालामजागोन आरोना आरो एसे ड्रननि बागैबो बुंदो बिथाङा ड्रना माबायदि बेसे केपासिटि बेसे टाइम बिर जायो ओमफ्राय केमेरा क्वालिटि बायदिसिना आरो ड्रननि बागै मिथिनो लुगैदोंबा बिथांनि चेनेलनि लिंकखौ नैबे आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो जों बिरहोनोसै भिडिअखौथ' नुबायानो बिरखांफाबाय दा फुटेजखौ माबोरै नुदों नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय एसे ओमफ्राय एक्चुअली अल क्रेडिट्स गोस टु हिमेश नार्जारी
ओंखायनो बिथांनि चेनेलखौबो नायदों नोंथांमोना आरो बिथाङा बिराद मोजां भिडिअ बानायो माने हाबानि आरो सोरनोबा नांगौ जायोबाथाय बिथांनि कन्टेक्टखौबो होगोन आङो माने हाबा गेदेर सोरबा खालामोब्ला बे हाबायाव माने भिडिअ शुट लागोन आरो एडिटिंबो बरिया साफा खालामना होखागोन बिथाङा सेल खालामसां बायनो लुबैयोबा कन्टेक्ट खालामनो हागोन ओके देन गाइस बे भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर एन्ड बिदिनो आं मालाबा बेरायनाय जायोब्लाथाय ब्लग्स भिडिअ होगोन आदारवाइज जोंनि प्रडाक्शननि कमेडिफोराथ' दंखायोआनो जोङो पार्ट 3खौ माने आदा फाग्ला पार्ट 3खौ जोङो रिसेन्टलि होननानै सानदों माने स्क्रिप्टआ रेडि जाखानानै दङ नाथाय शुट खालामनाय जायाखै स' साननैसो नेथ'दो only 1 week maybe ओमफ्राय लोगोफोर आंनि चेनेला दिनैसो फार्स्ट भिडिअ दे बेनो फार्स्ट आदाजों लोगो मोननाय स' नोंथांमोना चेक खालाम मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो मोजां मोनाखैबा आनसाबस्क्राइब खालामदो डिसलाइक खालामदो बेनो आरोना लोगोफोर मोजां मोनाखैबा नाथाय खालामनो हायो आरो मा नोंथांमोनखौ डिसलाइकबो खालामजायो जेबो नङा जोंनि गोसो पाब्लिकखौथ' जबरदस्ति बोनो हायाना स' बेनोसैमोन लोगोफोर so thank you bye bye see you again